जों बिथांखौ इमिडिएटलि बे सावगारिखौ मोनग्रोमोननानै जों बिथांखौ होखारदों। 10 जानुवारियावनो आरो बिथांखौ बिसिडिसि चेयारमेननिफ्रायबो जोङो होखारदों। नोंथांमोना नुदों नैबे गोजाम सावगारिखौ होनानै माखासे अपोजिशन पार्टीनि मानसिफ्रा रुलिं गभर्नमेन्ट इउपिपिएल खौहाय बदनाम होनो नाजागासिनो दङ। नाथाय बेबायदि खालामनानैहाय गावजों गाव मानो बदनाम बरसि खालामलायनोहाय नाजाबाय थाखो? जोंनि बर' हारिफ्रा मानो बुजिया जाखो? ओरै फारसेथिं नब कुमार सरनियाखौहाय एसटि नङाब्लाबो बर' हारिनि जोलैनि मानसि नङाब्लाबो दिनैहाय कर्टआ बिखौहाय बिजाथि फसंनो थाखाय थिरांथा लानायखौहाय जोङो नुनो मोनदों। ओरै बर'फ्रा गावजों गाव नांज्लाय खमज्लाय गावजों गाव भाइरेल खालामलायनानैहाय बदनाम होलायबाय थादों। नाथाय फारसेथिं गुबुन हारिफ्रा बर' हारिखौहाय नाख्रेबनो नाजागासिनो दङ। स' नायदो रायजोफोर, बे भिडिअनि सोमोन्दै बिटिआरनि सेक्रेटारि राजु नार्जारी सार बिथाङा मा फोरमायखो? मिडिया आरो ससियेल मिडियायावहाय मोनसे सावगारिया भाइराल जादों जे बेन्जामिन बसुमतारी होननाय सासे सुबुङा 500 रांनि जे केसनि सायाव बिथाङा उन्दुनानै थानाय बा 500 रांनि जे नट बेजों फबजानानै उन्दुनाय बेबायदि मोनसे सावगारि जोंनि मिडिया आरो ससियेल मिडियायाव भाइराल जादों। दा बे फट'आ जोबोद मोनसे गोजाम फट', थेवब्लाबो जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्ट कमिटि इउपिपिएलआ बे सावगारिखौ मोननायनि उनाव जोंनि जे हरिसिङा ब्लक कमिटिनि कमप्लेननि सायाव जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्ट कमिटि इउपिपिएलआ जोंनो मोनसे कमप्लेन लेटार हरदोंमोन। बे कमप्लेन लेटारनि सायावनो सेन्ट्रेल कमिटिनि डिसिप्लिनारि कमिटिनि रेकमेन्डेसन मथे इउपिपिएलनि मिरु कमिटिया बिथांखौ 10 जानुवारि 2024 मायथाइयावनो बिथांखौ हानजानिफ्राय होखारनाय जादों। हानजानिफ्राय बिथांखौ रिलिज खालामनाय जादों। लोगोसेयै जोंनि बिटिआर सरकारखौहाय जों खावलायदोंमोन, जिहेतु बियो मोनसे पाब्लिक फिगारनि सासे पाब्लिकनि हाबा मावग्रा मानसिनि बियो कन्डाक्ट जानो हाया। रांखौ बबेनिफ्राय मोनदों बे इम्पर्टेन्ट नङा, किन्तु बिथाङा बेबायदि मोनसे सावगारि लानानै जे दिनै समाजनि गेजेराव गावनि जे इमेज, बे इमेजखौ नस्थ' खालामनानै लाबाय, गावनि सायाव जे रायजोनि फोथायनाय दं बेखौ खोमानानै लाबाय। बेनि थाखायनो जोङो बेखौ 10 जानुवारियावनो जोंनि इउपिपिएलनि प्राइमारि मेम्बारशिपनिफ्राय बिथांखौ होखारनाय जादों। लाइजामा नैबेनो, नोंथांमोना नायनो हागोन, नोंथांमोननो बयनोबो हरनायबो जागोन। आरो लोगोसे जोंनि लाइजामनि सायाव सोनारनानैनो बिटिआर सरकारा बिथांखौ 10 फेब्रुवारि 2024 मायथाइ, दिनै मार्च दाननि बेसेबां जाखो? 27 मार्च दिनैनिफ्राय दान मोनसेनि सिगां 10 फेब्रुवारियावनो बिथांखौ भैरबकुंड बिसिडिसि चेयारमेन पस्टनिफ्राय बिथांखौ होखारनाय जादों। बिथांनि जायगायाव बेनि भाइस चेयारमेन हेमन्त राभा होननाय बिथांखौहाय बिबान होनाय जादों। आरो बिथां बेन्जामिन बसुमतारीया जोंनि इउपिपिएल हानजाजों आरो भैरबकुंड बिसिडिसिजों जेबो लोब्बा गैलिया, बिथाङा सोमोन्दो गैलिया। जायफोर सुबुंफ्रा दिनै नैबे सावगारिखौ लानानै जोंनि इउपिपिएलनि जे मान सन्मान, जोंनि इउपिपिएलनि इमेजखौ गाज्रि खालामनो नाजादों, बे गाज्रि खालामनो नाजानाया बिथांमोना फेलें जागोन। मानो होनबा बेन्जामिन बसुमतारीनि सायाव जों गोख्रों एक्सन लादों। जाख्ल'नायनि सायाव बा बेबायदि समाजनि बेरेखा हाबा मावनायनि सायाव जोङो जिर' टलारेन्स, इउपिपिएलआ खुनु पद्दाय बेखौ जोङो टलारेट खालामा, सह्य खालामा। बेनि थाखायनो जों बिथांखौ इमिडिएटलि बे सावगारिखौ मोनग्रोमोननानै जों बिथांखौ होखारदों 10 जानुवारियावनो आरो बिथांखौ बिसिडिसि चेयारमेननिफ्रायबो जोङो होखारदों। होखारनायनि उनाव दिनै बेन्जामिन बसुमतारीया गावनि बेक्तिगत जिबनाव जि खालामा बिथाङा गाव बुजिगोन बेखौ, आरो रायजो राजाफ्रा बिथांनि सायाव मा एक्सन लायो लाया बेखौ रायजो राजाफ्रा बुजिगोन। नाथाय आं खावलायनो लुबैदों जोंनि खौरां बिजोंनि लोगोफोरखौ, लोगोसे जोंनि राजखान्थि हान्जाफोरनि लोगोफोरखौ, जिहेतु दिनै बिथाङा बेन्जामिन बसुमतारीया जोंनि इउपिपिएलनि कर्मिबो नंला, बिथाङा सोद्रोमाबो नंला, दैदेनगिरिबो नंला। गतिके बिथांनि सावगारिजों जोंनि हान्जानि इमेजखौ नस्थ' खालामनो नागारनाया बेयो जोबोद दुखु गोनां, जोबोद लाजिनांथाव। आरो बिथांमोना जे जोंनि इमेजखौ नस्थ' खालामनायनि जे नाजानाय, बे नाजानायाव बिथांमोना साक्सेस जानाय नङा, बिथांमोना फैलियार जागोन। नोंथांमोना नुगोन जोंनि बिटिआर ओनसोलावहाय मोननै लकसभा समस्ति दं, दरां उदालगुरि लोगोसे क'क्राझार। बे मोननैबो बिजाबाव, लकसभा बिजाबाव जोङो गोबां भटनि मार्जिनाव मोननैबो जे जोंना समस्ति दङ बेयावहाय फ्राय 3 लाखनि बारा
3 लाखनि डिफारेन्सआव जोङो देरहानो थांगासिनो दङ होनबा बिथांमोना बुजिगोन जे बिथांमोना नाजादों दिनैहाय जोंनि हानजानि इमेजखौ नस्थ' खालामनो जोंनि दैदेनगिरिफोरनि इमेजखौ नस्थ' खालामनो नाथाय दिनै रायजो राजाफ्रा जोंनि इउपिपिएल हानजाजों दङ जोंनि बिटिआर सरकारजों दङ जोंनि प्रमद बर' सारखौ बयबो फोथायो जोंनि गबिन्द बसुमतारी सारखौ बयबो फोथायो जोंनि इउपिपिएलनि दैदेनगिरि इउजि ब्रह्म बिथां रोंगोरा नार्जारी बिथांमोननि सायाव गोग्गोम फोथायनाय दं बिनि थाखायनो जोंनि रायजो राजाफ्रा बयबो ज' हानजा हानजा इउपिपिएल हानजाजोंनो दंफाजोबो गतिके नैबे मोनसे सावगारिखौ लानानै दिनै जोंनि हानजाखौ जे बदनाम खालामनायनि सेस्था बे सेस्थाया फेलें जागोन आरो आं खावलायनो लुबैदों खौरां बिजोंनि लोगोफोरखौ नोंथांमोना जाहाथे बे सावगारिखौ लानानै जोंनि हानजाजों लिंक खालामा बेखौनो आं खावलायदों आरो जायफोर जोंनि खौरां बिजोंनि सुबुंफोर बा जोंनि अपोजिसन हानजानि सोद्रोमाफोर दैदेनगिरिफोर बिथांमोना बे सावगारिखौ लानानै जोंनि हानजाजों लोब्बा खालामबाय थायोबा बेफोरनि सायाव मा बेबस्था लाजायो जोङो बेखौ हानजानि सिङाव सावरायनो गोनां जागोन आरो जिखुनु एक्सन लानो थाखाय जोङो थियारि जानानै दङ